गिबियावनो बयखौबो इउटुब चेनेलावहाय बरायग्रोना लानाय जाबाय। जों दा बेवहाय सावरायगोन थाखो 9नि सानखान्थि आयदानि सोंथि 2.4नि 5 नम्बर सोंनायनि रमान 2नि सायावहाय जों सावरायगोन। जों सिगाङाव रमान 1खौ सावरायखांबाय। जोंहा बेयाव मा खालामनांगौ, जोङो सानजाबगिरि बिजिरनांगौ। जोङो सिगाङाव मा खालामनांगौमोन, जोङो एक्सनि जायगायाव मा होनो +1 नङाब्ला जोङो -1 बिदिनो प्लास माइनास जोङो जायखिजाया मोनसे मा होनो अनजिमा मा होनो फज'नानै जोंना लाथिख' मोननाय जानांगौ जोंना पि इनि मानाहाय। अब्ला मा जागोन बियो, बा बेयो जेनाखि x माइनास a मा जागोन, अब्ला पि ए नि मा जागोन, सानजाबगिरि जागोन ना। पि आहाय जुदि 0 जायोब्ला बेयावहाय नैबेयो पि एक्सनि सानजाबगिरि जागोन नैबेहाय ना। जों सिगाङावनो सानजाबगिरि थार बुंथियाव जों मोनखांखाबाय। जोङो सिगाङाव मा खालामदोंमोन, जोङो नैखौहाय जोङो पि एक्स हमना लाग्रोनांगोन जोंना। होमबा जों हमबाय पि एक्स इज इकुवेल टु x³ माइनास 3x² माइनास 9x माइनास 5। जों थोंजोङै जों बेवहाय फारि फारि नायलायलाङाबाबो जोङो डाइरेक्टहाय थोंजोङै बुजिब्ला मोजां जे बेवहाय माइनास गोजा दंखायो बेना, बा माइनास गोजा दंखायो। होमबा बेवहाय प्लास हमोब्ला बिसोर जोंना गासिबो माइनासा माइनासैनो थागोन बियो ना। होमबा जों बेवहाय जोङो 0 मोननाया, जोङो प्लास होबा 0 मोननाया एसे गोब्राब जाखागोन जोङो ना। बेखायनो जों माइनास होनानै नायखायोब्ला जोङो थाबसिन जोङो मोननो हागोन आरो जोङो। माने बेवहाय जोङो प्लास होयोब्लाथाय ना, होमबा जोंना बे प्लासआथ' प्लास जागोन, होमब्ला प्लासजों माइनासआनो जाखाजोबगोन बेना। होमबा गासिबो बे मोनथामाथ' माइनास जाखागोन। होमबाथाय मोनथामा माइनास जायोबा बे नैबेनि देरसिन जाखासिगोन बियो ना। बे माखायाहाय नैबेनि देरसिन जाखागोन, होमबा जों 0 मोनो ना। बेखायनो जोङो बेवहाय जे जोङो प्लास होयोब्ला, जोङो माइनास होयोब्ला माइनासजों माइनास बियो प्लास जानो हागोन जोंना ना। होमबा जोङो अब्ला जोङो 0खौ मोननो हागोन। अब्लाबो जोङो बेवहाय एक्सनि जायगायावहाय जोङो 1 फज'नो ग्रोनोसै जोङो। x इकुवेल टु 1 फजना, होमबा जोङो फज'नानै जों मा मोनगोन, जों बेवहाय p1 इज इकुवेल टु मा मोनो, 1³ माइनास 3 × 1 स्कुवेर। नै बेवहाय ना एक्सनि जायगायाव 1 फज'बाय नै, होमबा बेयाव मोनबेसे एक्स दं, बेवहाय जोङो 1 फज'बाय जोङो ना। माइनास 9 × 1 माइनास 5। होमबा मा जागोन बेवहाय 1 माइनास 3 माइनास 9 माइनास 5। बेयावहाय जोङो नैबेखिनिया देरसिन जाखाबाय बियो ना। बेखिनियाहाय 1 निफ्राय बिनिफ्राय उदांखौथ' जों 0 मोनखाया, होमबा बियो नट इकुवेल टु 0 जाखागोन बे थोंजोङै। डाइरेक्ट बिदि फज'बाबो जाबाय। दानिया जोङो होमबा x इकुवेल टु -1 फज'नोसै ना। -1 फज'ना, होमबा जों मा मोनगोन, जों बेवहाय p -1 इज इकुवेल टु मा जागोन, नैबेयावहाय ना एक्सआव जोङो दाना -1खौ जोङो होबाय। दाना किउब दं नालाय किउब, दाना दानख' दङ, दानख' 3 दङ 3, दाना एक्स दङ, एक्सनि माना मामोन जोंनाहाय, मा हमबाय जों नै -1 हमदों ना। होमबा -1 स्कुवेर दं नालाय स्कुवेर, -9 इन्टु एक्स दङ, एक्सनि माना जोंना -1, बेखायनो -1 माइनास 5। दाना जों मा खालामदों बेखौहाय, माइनासआ जोंना डिग्रिया बेसेबां नालाय माइनासआनो जागोन जोंना। होमबा प्लास जागोन, प्लासजों माइनासजों माइनास, माइनासजों माइनास मा जागोन बियो, +9 माइनास 5। होमबा मा जागोन बेवहाय, जोङो +9खौ लिरबाय जोंना। बेयाव मोनथामा दानख' नालाय, दानख'खौ जोङो हारसिं बानायनांगोन, दानख' गोजा। होमबा 1 जों 3 जों 4, 4 जों 5 जों 9, होमबा 9 मा जायो, 0 जायो बेयो ना। होमबा 0 जाबाय। बेनिखायनो मा जागोन जोंनियाहाय, जे जों बेवहाय x इकुवेल टु -1 लानायाव जोङो मा मोनदों, x इकुवेल टु -1 लानायावहाय ना मा मोनदों जोङो, जे मा होनो -1 आवहाय जोङो 0 मोनबाय। अब्ला बे नैबेखिनिया मा जाबाय जोंनिया पि एक्सनि मोनसे सानजाबगिरि जाबाय बेयो ना। होमबा मा जागोन बियो, x1खौ जोङो 1खौ लाबोयोब्ला माइनासआ मा जागोन, +1 जागोन बियो ना, +1। होमबा मा जाबाय बेवहाय, बेनिखायनो x +1 आ मा जागोन, पि एक्सनि मोनसे सानजाबगिरि, जाबाय जोंनियाहाय बेयो ना। सानजाबगिरि जाबाय x +1। होमबा जों दानिया एक गोलाव राननायजों जों बानायनोसै। दानिया जोङो x +1 जों जोङो पि एक्सखौ रानदों जोंना। पि एक्सआ जोंना मा दंमोन लायो, नैबे ना x³ माइनास 3x स्कुवेर माइनास 9x ना। होमबा x³ माइनास 3x स्कुवेर माइनास 9x माइनास 5। होमबा जों बेखौहाय x +1 जों राननांसिगोन। होमबा x जों x³ रानबा बेसेबां मोनो जोङो, x स्कुवेर मोनो जोंना। ओमफ्राय x³ जागोन +1 जों x स्कुवेर सानजाबा प्लास x स्कुवेर। ओमफ्राय प्लासआ मा जासिगोन जोंना, माइनास जासिगोन ना। माइनासजों प्लासजों केन्सेल जागोन बियो। ओमफ्राय माइनासजों माइनास मा जागोन, दाजाबगोन बेना। होमबा मा जागोन, -3 जों 1 जों 4x स्कुवेर
माइनास 9x माइनास 5 जोंना सिनाथ' गोजौनि थायो गाहायनियावल'सो जोंना सोलायोना होमबा दाना जोङो माइनास 4खौ जों राननांगौ माइनास दंखायो नालाय ना बेवहाय बा माइनास थांखागोन बियो होमबा x जों x स्कुवेरखौ दानगोन जोंना 4 4 थाखागोन होमबा x जों x स्कुवेरखौ दानबा x जागोन बियो मोननैयाव मोनसे दानोबा मा जाबाय बेखौ जोंना 4x स्कुवेर होमबा माइनास सरि प्लासजों माइनासजों माइनास 1 जों 4x जों 4x मा जागोन नै बियो प्लास ना नैबेथ' प्लास जाबाय होमबा प्लास माइनासजों केन्सेल जागोन होमबा इयो प्लास होमबा 9 निफ्राय 4 थांब्ला माइनास 5x माइनास 5 बेखौ रानोब्ला मा जागोन जोंना माइनास x जों x केन्सेल जागोन ना x जों नैबे x जों केन्सेल जागोन x जों रानोबाथाय मा थागोन माइनास 5 थागोन होमबा माइनास 5x दाना प्लास 1 जों माइनास 5 जों माइनास 5 बायो मा जागोन प्लास जों माइनासजों केन्सेल जागोन बे प्लास जागोन प्लास माइनासजों केन्सेल जागोन होमबा जोंना रानखोन्दाया मा जाबाय 0 होमबा जोंना रानखोन्दाया 0 जाबाय नालाय होमबा नैबे मोनसेया जाहैबाय नैबेनिनो सानजागिरि जाबायना अब्ला नैबेनि जोङो दाना सानजागिरि नायनोसै नैबेनि बेनिखायनो मा मोनबाय जोङो जे x क्यूब माइनास 3x स्कुवेर माइनास 9x माइनास 5 बेवहाय बिनि जायगायाव जों px इक्वल होनो हायो जोङो माने px माने नैबेनो ना जों हमना लाखादों एथ' गोलाव लिराबाबो जायो जोङो px होबानो जायो थोंजोङै दाना मोनसे बे x क्यूब माइनास 3x स्कुवेर माइनास 9x माइनास 5 नि जोंनिया सानजागिरिफोरा बबे x प्लास 1 आ मोनसे आरो मोनसे दंबायो जोंनियाहाय नैबेयो ना x स्कुवेर माइनास 4x माइनास 5 माने बेहाय मा px इक्वल टू मा जायो बियो gx इनटू qx प्लास आरआथ' जोंना 0 खाना बेखौ लिरा होमबा नैबे जाबाय जोंनिया बेबायदि जाबाय दानिया बेवहाय नैखौहाय जोङो सानजागिरि बिदिन्थिलाय जोंना नैखौहाय होमबा सिगांनि बायदि जोङो x प्लास 1 जों 5 जों सानजाब्ला 5 होमबा जोङो दाना मा खालामनांगोन जोङो 5 खौथ' जोङो 1 into 5 मोनो जोंना होमबा जोङो मा मोनो जोङो 5 निफ्राय 1 दानख'बा जोङो नैबे 4 मोननांगौ नालाय 5 निफ्राय 1 खौ दानख'नांगोन जों 4 मोनगोन जोंना दाना माइनास 4 मोननांगौ नालाय जोंना देरसिना मा जानांगोन माइनास जानांगोन मा जागोन बेवहाय x स्कुवेर माइनास x सरि प्लास x माइनास 5x माने जाय देरसिन बे माइनास जानांगोन मानो माइनास मोनांगोन आरो जोंना बा माइनास 5 मा जागोन बेवहाय x प्लास 1 बेवहाय x कमन फैगोन बेवहाय x स्कुवेर दं बेवहाय x ना जाय खमसिन बेखौ लायो जोङो होमबा मा जागोन बेवहाय x कमन फैयोब्ला x प्लास 1 दानियावहाय मा फैगोन माइनास 5 आ कमन फैगोन मोननैयावबो 5 दं नालाय ना होमबा मा जागोन बेवहाय x जागोन बियो माने बियो मा जागोन माइनास माइनास केन्सेल जागोन बेना होमबा प्लास जागोन माइनास माइनास माने प्लास जागोन बेवहाय 1 दानिया मा फैगोन बेवहाय होमबा जोंना सानजागिरिफोरा x प्लास 1 बेनिफ्राय x प्लास नैबे 1 बेनिफ्राय x माइनास 5 होमबा जोंना एन्सारा नैबेखिनिया जाबायना x प्लास 1 x माइनास 5 स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ नायना मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालाम गोजोन्थों।